आङो नियाव फार्स्ट फैदों बेयाव बबेनिफ्राय फैदों आङो गरेस्वरनिफ्राय फैदों आं जोबोद मोजां नांदों बेयाव जोबोद बिराद मानसि जादों 200 फार्स्ट फैदों आरो आं बेयाव गोथार बोरबिनि जों खोनायो गोदोनिफ्रायनो कामेश्वरी मन्दिरा मुंदांखा होननाय खोनायो बेनि थाखाय दिनै फार्स्ट फैनाय जादों आंबो बोर लानो महाशिवरात्रिनि थाखाय आं फैनानै जोबोद मोजां नांदों आरो হয় এতিয়া ইয়াত আমাৰ ভেদাভেদ পাহৰি সকলো ধৰণৰ জাতিৰ মানুহ আহিছে আপোনালোকৰ বড়ো মানুহ আছে ৰাভা অসমীয়া গতিকে সকলো বেংগলীৰ পৰা আদি কৰি আমাৰ ইয়াত মানে সমিল মিলৰ এটা ক্ষেত্ৰ বুলি ক'ব পাৰি গতিকে সকলো ভেদাভেদ পাহৰি মাজতে 2 বছৰ বন্ধ গ'ল বন্ধ যোৱাৰ পিছত এই বছৰ মানে সকলোৱে উলহ মালহেৰে শিৱৰাত্ৰি বুলি আহিছে সকলোৱে ভগৱানক পূজা কৰিছে গতিকে ভাল লাগিছে আৰু হয় শেষত মই ক'ব বিচাৰো যে এই এনেকুৱা অনুষ্ঠান সকলো সদায় যেন বৰ্তি থাকে আৰু সকলো ৰাইজে আমি কামনা কৰিছো আৰু সকলোকে আহ্বান জনাইছো আপোনালোকে অসমৰ ৰাইজে চাব যাতে আমাৰ এই ওচৰতে ওদালগুৰি জিলাৰ খৰাবাৰী ব্লকৰ অন্তৰ্গত এই তামেশ্বৰ এই যে এটা মহান অনুষ্ঠান আছে আপোনালোকে আজি এই পিছতে এটা ভাল মানে মানুহ ক'ব বিচাৰিছো এটা মেছেজ দিব বিচাৰিছো তেওঁলোকে আপোনালোকে আহক আমাৰ এই দেৱালত আপোনালোকৰ উপস্থিতি আমি কামনা কৰিছো প্ৰত্যেক বছৰ থেংক ইউ सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां गय बिफां आरो मुगा बिफां बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन आरोबाव बुंफिनबावदों सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां गय बिफां आरो मुगा बिफां बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय हटेल लुनाय बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन Maryland for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329.